दाथ' मेट्रिक परिखा जाबाय दं ओरैनोबाय आं बर'सो बुजायबाय मेट्रिक परिखा जाबाय दं माने बियो एसे माने दै जारिनाय कलम पावटेन जारिनाय माबा थाव जारिनाय बिदि हरो जाहैबाय बे बोराया। हेलौ गाइस, आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। आंबो नोंसिनि आशीर्बादावनो मोजाङैनो दं। आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। नोंथांमोन अन्नानै जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामना हो, लाइक शेयार। नोंसोरखौ आं धन्यबाद होगोन आरो नोंसिनियावबो जुदि चेनेल दंबा आंनाव कमेन्टआव हरबानो जाबाय, आं साबस्क्राइब खालामना होगोन। आंनि नायगिरि फेमिलि नोंथांमोन। आं दहाय ओरैनो दसे बेरायहैदोंमोन सांसारिनि गामि साइडआव। बेयाव मोनसे घटना नुदों आङो, माने ओरैनो मिनिथावथावबो मिनिगोनसो नोंसोरो, बोरैबाबा फेस्ला टाइपसो बुंगोन आं, माने नोंथांमोना मिनिनोबो हागौ। दासान्दिथ' मेट्रिक परिखा जाबाय दं नङा होनबा? मेट्रिक परिखायावथ' दासान्दि मा होनो चेकिं खालामखादो गेटआवनो, जेनेबा नकल सकल लानो मोनाखै आरोना नोंथांमोन। नकलखौ डाइरेक्ट चेकिं खालामखादो। बेयो जाहैबाय गभर्नमेन्टनिफ्राय रुल फैदों नामा, मोजां जादों। एसे एनै जायफोरा फरायनानै मोजाङै फरायदों बिथांमोननि थाखाय मोजां, जायफोरा फरायाखै बिथांमोननि थाखायनोथ' मोनसे नुनाय बायदि मोनदों। माने दहायो जेनेबा लानजाय जाग्रा दं नालाय साइडआव जोंनियाव, बिसोरनिखै ओरैनो बेरायहैदोंमोन जोङो। नोंथांमोना जोबजासे नायलां, होमबासो बुजिगोन, मिनिनोबो ओंखारगोन नोंथांमोन। माने मिनिथावथाव। गामिजों थांबाय, ओरैनो बेरायनो थांबाय जों सानो, भिडिअबो लानो मोनाखै आं, माने लायासै। थांबाय मानसिफोरखौ सासे न'खरसेनियाव बुरजाथार नुबाय। माने जों सानबाय ससे थांनानै उन्दै उन्दै गथ'फोर गोजा, बाइकबो दं, साइकेलजोंबो फैनाय दं, सोरबा कारजोंबो फैनाय दं। बेनिफ्राय सासे दखानिनाव सोंबाय जों एसे बारलांनानै, দাদা এটা কি হৈছে, হেণ্টৰ ঘৰত তামাম মানুহ দেখা পাইছোঁ আমি, এনেকুৱা सोंबाय आरो। माने एसेबां मानसि मा उन्दै उन्दै गथ'फोर 15-16 बोसोरनि गथ' गोजा, माने जागोनालाय 100आव मथा-मथि 20-35 बिदि पारसेन्टसो जागोन, माने 35 बिदि पारसेन्ट। माने सोंबाय आं मोजाङैनो, मा जादों सानाव होननानै। लाइनबो मानसिफोरा सासे थांनानै माबा लायबाय दं। खोथाखौ डाइरेक्ट बुंसै आं, बारा फोलावला। माने दखानिनाव सोंहैबाय आं, एसे न'खरब्रै न'खरबासो बारना दखानिनाव, ओरैनो मेथाइबो जाबाय नालाय। बे होनबाय, दाथ' मेट्रिक परिखा जाबाय दं ओरैनोबाय आं बर'सो बुजायबाय। मेट्रिक परिखा जाबाय दं माने बियो एसे माने दै जारिनाय कलम पावटेन जारिनाय माबा थाव जारिनाय बिदि हरो जाहैबाय। बे बोराया। आं सानदों अह मेट्रिक परिखाबो जाबाय दंथ', आसरित। उनाव मानो फैदो, माने थाव जारिनाय, दै जारिनाय, कलम जारिनाय, नकलखौथ' दा लानो हाला नोंथांमोन। नकलखौ मानो हाला, माने गेटआवनो चेकिं खालामखादो, माबोरै पास जागोन। ओंखायनो एग्लाय मा खालामदो, दै जारिनायखौ एसे एनै माने खर'आव फोनलांसिगोन, थाव जारिनायखौ मोदोमाव फोनसिगोन, मोखां गन्थं। ओमफ्राय कलम जारिनाय, ओमफ्राय सोरबा ताबिसबो लादो जाहैबाय। आसरित मोनबाय जोङो, बिदिसो नकल लानो मोनिनि एग्लाय होफैबाय। माने दै जारिनाय, थाव जारिनाय, बेनिफ्राय मा होनोमोन बेखौ, कलम जारिनाय, बेनिफ्राय मोनसेया मामोन इयो, ताबिसबो। फाग्लासो, बिदि जागोन नालाय। बिदिबालाय बिसोरो पास जानो हागोन ना? जायफोरा फरायाखै बिथांमोना फरिखा मोजाङै मोजां, दाबो दिनैनो 12 घन्टा गाहाम फरिखा, नकल लानायनि चान्स गैया। बे कलम जारिनाय, दै जारिनाय बेफोरखौ बाद हो। आरो जुदि फरायथारनो गोसो गैयाबा
नोंसोरथ' पास जाखानाय नङा नकल लानो मोनखाया नालाय बिराद स्ट्रिक्ट बिदिब्ला मा खालामदो फरायाबाथाय फरायनांला नोंसोरो रिल्सफोर बानाय मोजाङै मोजां भिडिअ बानाय मोजां मोजां कन्टेन्ट बानाय इउटुब चेनेलाव ओंखार खुलिनानै होमबानो नोंसोरा एसे लामा फैनो हागोन नोंथांमोन बारा एसे जायफोरा फरायथाराखै बेखौ होनदां फरायथाराखै नकल लागोन साननानै दै जारिनाय थाव जारिनाय कलम जारिनाय ताबिज लालायनाय बेफोरखौ फोथायनो नाङा नोंथांमोन ओंखायनो आं जोंनि मानसिखौ बुंबाय आरोना जेनेबा दानि आं बेरायनो थांनायाव नुबोबाय माने लानजाय जाग्रानि न'आव बे ताबिज सिङाव मा थायो फरायब्लासो पास फरायाब्ला पास जाया बिदि लिरनायसो थायो बेवहाय जेबो थाया नोंथांमोन ताबिजखौ बुख्रुबना नाय ताबिजखौ नोंथांमोन ओंखायनो बेफोरखौ बारा माथा मारिनाङा दै जारिनाय पावटेन जारिनाय बेफोरखौ एख' खालामनो हाया बेफोरो मन्त्रबो गैया बेफोराव ओंखायनो मोजां फराय नोंथांमोन मोजाङै फरायनानै मोजाङै लिर आरो जायफोरा मोजां फरायथारनो हायासै दाबोथ' गैला सानसा मियानिफ्राय दिनैनिफ्राय जाबायानो बेनिखायनो नोंथांमोना हाथाराखैबा लिरनो जाखाला बेबो रिल्स बानाय भिडिअ बानाय मोजाङै इउटुब चेनेल नोंथांमोन आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा बा गोरोन्थि जाबायबा निमाहा होबानो जाबाय नोंथांमोन फरायनांगौ नोंसोरो दाखालिथ' सरस्वतीयानो थांबाय सरस्वतीयाव नोंसोर 6 मारिनोसो फैदोंमोन नामा जायफोरा फरायाखै 6-4 मारिनोसो फैदोंमोन नामा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड माने अबेबा खना अबेबा पार्कआव बेरायनोसो फैदोंमोन आरोना नोंथांमोना बिदिबा फरायागारानो फरायनांगौ बे सरस्वतीयाव फै खुलुमनानै थांमोन थबनो थांना फरायनांगौसो नोंसोर लाइन मारिनोसो फैदोंमोन भेलेन्टाइन डे खालामनोसो फैदोंमोन नङा होनबा आं बारा गोबाव बुंनो सानला आं ओइ लानजाय जानानै दहाय नुनानै बुंदों ना आं फेस्लासो बुंदों नोंथांमोन बियो रियेल नङा नोंथांमोन रियेल नङा आं फेस्लासो बुंदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आंनिया जुदि गोरोन्थि जाबायबा निमाहा बिनाय थाबाय आं बेखिनियावनो आंनि कन्टेन्टखौ फोजोबनाय जाबाय थेंक इउ लोगोफोर थेंक इउ गाइस